हाग्रा बिफाननि गिदिर जाफुंसारनाय गोबां बिबांनि दंफां हमदों। हाग्रा ओनसोलनि दंफांखौ इनायै फोजोबस्रांनाय एबा स्रोदै खावनानै फानखोमा बोनाया गोदान बाथ्रा नङा। चिराङावबो खनले खनले आयेन बेरेखायै सिखावै दंफां दानफायनानै फालांगि खालामनाया सोलिबोदों। बेबायदिनो स्रोदै दंफां लाबोनायखौ रुनिकाटा रेन्जनि हाग्रा बिफाननि मावथिफ्रा हमनो हादों। चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बेंटल फरेस्ट बिट अफिसनि बिट अफिसार जित मुसाहारिनि दैदेननायाव मैया हरनि 10:30 रिंगासो समाव भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय चिरां रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखायै मिथिंगा अननो रोङै सुबुंफ्रा दंफां दानफायनानै लाबोबाय थानाय समावनो दाउखा बाहायाव हाग्रा बिफाना दंफांफोरखौ हमनो हायो। जोङो मैया दाउखा बाहा एरियायाव रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय बेंटल जोङो स्टाफआ थांनानै जोङो दंफां आरो उइथ ट्रलि जोङो मैया एटाक खालामनानै जों बेंटलाव लाबोदों। लोगोसे बे एखे समावनो खुंग्रिं फरेस्ट बिट अफिसनि सिङाव गोबां गारिजों लोगोसे दंफां हमनो हादों। बेंटल फरेस्ट बिटनि सिङाव हमनो मोननाय दंफांनि बेसेना खमैबो 6 लाख रांसो जागोन होनना बेंटल फरेस्ट बिट अफिसनि मावख'गिरि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मेक्सिमाम 5 लाख 6 लाखसोनि बे अनजिमा जागोन। ट्रेक्टरा गंनै। मानसिफोरखौ मोनदों ना खारदों? मानसिफोरखौ मोनाखै, बिसोरो खारनानै दङ। मा दंफां बियो? बेखौ दुना दंफां होननानै जोङो बुङो, साल दुना दंफां होननानै बुङो बर' भाषायै। बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे जिथु जायगायाव हमनो हानाय बेनिबो खौरां मोननाय जादों। रुनिकाटा रेन्जनि आन्दारावनो थानाय खुंग्रिं एरियायावबो खुंग्रिंनि गथ'फोरखौ ट्रेक्टर गंबा दंफां एटाक खालामनानै लाबोदों होननानै जोंबो खोनानो मोन्दों। दा बिनि एमाउन्टआ खबर मोननाय बादिबा 7-8 लाखसोनि भेलु जागोन होननानै जोङो खोनानो मोन्दों। जोंथ' बे बुस्थुखौ माने होबथानायनि जोंनि गोजौ लेभेलनिफ्राय माने इनिसिएटिभ लागासिनो दङ। जोङो बेखौ जेरै हागौ जोङो जोंनि डिपार्टमेन्ट थ्रुयै बेखौ होबथानायनि जोङो बेबस्था लागोन आरो बे होबथानायाव जोंनि माखासे रायजो राजाफोरनि मददखौ जोंनो नांगोन। बिथांमोनखौ जोङो मोनोबाथ' जोङो एरेस्ट खालामगोन आरो बिथांमोना दिनै जोंनि बेबादि दंफां हमनानै लाबोनायाव बिथांमोना जोंखौ मेन्टेलिटि फिजिकेलि बिराद सासपेक्ट खालामो। लामा सामा बिथांमोना गाजोलफोर दोनानै दोनजोबो। जोंहा लाबोनायाव गोबां खस्थ' मोनो। मैयाबो जोंनि ट्रेक्टर आरो जोंनि बे सालायग्रा बलेर'आबो लिक जाजोबनानै जों बिराद खस्थ' मोनदों। होमबाबो जोंनि जे फंबायफ्रा जोंनि जे स्टाफआ मालाबाबो उनफिननानै बा फावसायनानै थायाखै। बबे हाग्रानिफ्राय लाबोनाय जादों? बेखौ दाउखा बाहायाव जोङो एटाक खालामदों आरो बे दंफाङा चिरां रिफु रिजार्भ भुटान बर्डार बे साइडनिफ्राय बे दंफांखौ बिसोरो लाबोदों। जोङो बेखौ जोंनि गोजौनिफ्राय जोङो आदेश लाबाय थादों आरो गोजौनि अफिसारफ्रा बुंबाय थादों जे बेखौ होबथानायाव जोंनो साफ्रोमनिबो सुबुंफोरनि मदद नांगोन। दा बे बुस्थुखौ जोङो सानबाय थादों आरो।